বসকালে 19 তারিখ লোকসভা নির্বাচন তিনি প্রেস মিডিয়া बिलाइ बिलाइ खोना हामबाय दिनै सिङाव मानजाखा सिनि तिप्रा मथानि सिनि ब्रह्मनगर सातजनानि एडिसिनि भाइस चेयारमेन सिनि ब्रह्मगोनां जगदीश देब्रमा ताई सिनि गोलाघाटी मंडल इनचार्ज सिनि ब्रह्मगोनां अथ मानानि अमर देबना तेवरनो बुथ सभापति तुमा माइनरिटी तुमारो तिप्रा मथार आरो जों दिनै मानजाखा अजाखा जों दिनै ता बुंनो बाजार सभा जनसभा खालायनाय ताबो पाइलायो जनसभा फाइमानजाक फाइका सिनि गोलाघाटीनि विस्तारक सिनि हरियाणानि विस्तारक सिनि सुनल लाल यादव बरतिनर बक्तबरी थांका तिप्रा मथानि और डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट ब्रह्मगोनां अमित देबरमा बारो बक्तबरी थांका दिनै बिलाइखर खातंग थगो तामनि हिंके जों दिनै बसकांनि लोकसभा पार्लियामेंटारि सिनि बसकांनि निर्वाचन तुइनाय जों बिलाइखा खातंग थगजाक तामनि हिमबा हिंके बसकांनि जागाव जों दिनै त्रिपुरानि जे जागाव एनडीए दिनै I-50 त्रिपुरा मथा बीजेपी तीन दलीय जुट खालायनाय एनडीए टीने जों दिनै जागाव बाजार सभा जनसभा खायलाय दिनै आबनो साताइख्लाय तामनि हिंके सिनि महंका गोलाघाटी विधानसभानि गुलेराय बाजार तै और 51-52 बुथ केन्द्र अजा जों दिनै बिराद के जों बर' रक फायलायखा सिनि बुथ सभापति सह सिनि त्रिपुरा मथा सह खायलायलायखा अजागा जों नुखा ताम्मा थांनाय विधानसभा जों त्रिपुरा मथार बुथ मानखा 19,000 बिसि मानखा सामथिं अजा सिनि मानव बाबू तब MLA आमनि यागोलके जों भारतीय जनता पार्टी प्रार्थी सिनि ब्रह्मगोनां जों हिमानी देब्रमा सारा 10,000 बुथ मानखा आबनो बागैनो सिनि बीजेपी बा I-50 मथ जुट खालायनाय जों कम से कम 30,000 और सिनि 42,800 सामथिं सिनि और बुथार जगह जों दिनै अरबनो सिनि दिनै पत्रिका अथवा सुमाय टांलायजाक गोलाघाटी विधानसभा जे 51-52 बुथ केन्द्र जगह बिरोधी जों शून्य खालायनाय जों इतिहास खायनायनि बागै हिस्ट्रिकेल खायना बागै सिनि लक्ष्य नाहार मंका जों दिनै और बुथ मार्जिन सिनि त्रिपुरा मथा I-50 सिनि बीजेपी शुद्ध पदबु और बुथ खालायनायनि बागै जों दिनै और आलोचना आंखा तामनि बागै इनके बीजेपी इनका सबका विकास जत्तनि बागै या जगह भारतवर्ष जों जत्तनि सिव तृतीय बार तैसा प्रधानमंत्री नरेंद्र दामोदर प्रधानमंत्री फैनाय त्रिपुरानि जे पार्लियामेंटारि दुईटा पूर्व आसन पश्चिम आसन जगह सिनि कैंडिडेट सिनि खरंनिनो बिप्लब कुमार देव बाय सिनि महारानी सिनि कीर्ति देवी सिंह देब्रमा बब पासं थानाय आबनि बागैनो जों कुन निश्चित सिनि सुदुर नाहार मंके जों बिरोधी शून्य खायनायनि बागै जगह थाङै दङ तामनि हिम्मा हिंके बसकांगो 19 तारिख सुदो त्रिपुरा मथा सुदो I-50 बीजेपी जों सुदूर ताम पदबर भोट दिनाय सिनि ट्राइबेल सिनि जनजाति सिनि मुक्तिनि बागै सिनि जनजाति कपाल हामनायनि बागै जत्तन पदबर भोट दिनाय जयजुक्त खायनाय कप्लायखौ खायनायनि बागै जों दिनै सिनि मुक्ति मानायनि बागै थांके पदबर भोट दिहैनाय जत्तन जों कबगैनाय बासन कक सारिखौ जत्तन हामबाय खुलुमका भारत माता के जय।